थारैनो मोजां मोनदों जे जोङो मोनसे जोंनि मोनसे टिम बिएसइउ सेन्ट्रेल टिम जोङो आलसना खालामदोंमोन जे दानि जाबाय थानाय सम मोनसे पिसफुल बिटिआर दानायनियाव जों मा कन्ट्रिबिउसन खालामनो हागोन होननानै जों बिदि सानबाय थानायावनो दा जोङो बिराद मोजां मोनसे अपरसुनिटि मोनदों। बे मोननानै जोङो सारमोनहाजों एसे सावरायनानै दानि बिटिआरनि दैदेनगिरि प्रमद बर' सारजों जोङो बोरैबा मोनसे लिंक लानानै जाहाथे जोंनि एक्सपार्टिस जों जेराव जेराव मावबोखानाय 10 इयार्स जाबाय जोङो बिएसइउआव जोङो फाउन्डार मेम्बारखामोन। दा बे मावनायखौनो जों मारै दलद थानाय बायदि जानानै आरो जों नुबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 3 बोसोराव लासै लासैनो मोजां मोनसे परिबेस फैदों। बे परिबेसखौ आरोबाव गोख्रोङै मारै जौगाहोनो, सान्थि मोनसे लाबोनाय गासिबो जनगस्थि थानाय बिटिसिनि ओनसोलनि गेजेराव जा मिसन भिसन जा दङ, मोनफा मोनफा जोङो नायबिजिरनानै साननो मोनबाय जे थारैनो बियो मोनसे मोजां मोनसे प्लेनिं लादों, मोनसे मिसन भिसन लादों दानि सरखारा। दा बे मिसन भिसन लानायाव जों माबायदि सापर्ट होनो हायो, बेखौनो जों सावरायलायनानै ज' जाफैनाय जादों आरो बोजबनानै लादों जोंखौ दिनै। बेनि थाखाय बिराद मोजां मोनदों। थारैनो बिएसइउआ जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय नामा? दा बिएसइउआ बुंनो थाङोबा बिराद गोरों गोरा। जोङो बेयाव डक्टरेट दं, एमए, एमबिए, एमएससि पास आउट जानाय दङ। बिरादनो जों गासिबो नायबिजिरनो रोङो नालाय। दा आं सानो जोंनि जेसेबां लोगोफोर दङ, बिसोरबो जोंनि दा फैनायखौ नुनानै आरो जों जा मावगोन बेखौ नुलांखागोन, नुलांनानै बिसोरो फैगोन। आरो आं गोसो गोरबोजों बरायनोसो लुबैखादों। दिनैनो दानो आं नोंसिनि चेनेलनि थ्रुयै आं बरायबायबो बिसोरखौ, फैनो हागोन जेला गोसो। बिराद मोजां परिबेस मोनसे दङ बेयाव मावनो थाखाय। नोंथाङा दिनै इउपिपिएल आव जयनिं जाबाय, नाथाय इउपिपिएलनि आगोलाव नोंथाङा जिहेतु बिएसइउ आव दंमोन, बिएसइउ आव हाग्रामा महिलारिनि जिहेतु मावनायखौ मोनबोदोंमोन 10 बोसोर। दायो नोंथाङा माबोरै फाराग मोनदों, जिहेतु 10 बोसोरनि जिहेतु थाबोनाय आरो दिनै इउपिपिएल आव जिहेतु इउपिपिएलनि जि खामानि मावनाय, बेखौ माबोरै नांदों नोंथाङा? थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे रिभलुसनारिस्ट आरो बिनि दैदेननायावनो जोङो मोनसे नैबे बिटिसिखौ दानो मोनदोंमोन। बर' हारिया गावनि मोनसे जायगा बा स्थान मोनदोंमोन। आसाम रायजोनि गेजेराव मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोननो हादोंमोन। बे नंगौ, मोजाङैबो खालामदोंमोन। खिन्थु दा समनि लुबैनाया, दा नैबे समनि डेभेलपमेन्टनि पेजआ गासिबो सारा दुनियायावनो आलदा स्टाइलै थांदों नालाय, दा ट्रेडिसनेल लेभेलनि खामानि मावनानै बे डेभेलपमेन्टनि आलदा रायजो बा आलदा दुनियानि डेभेलपमेन्टनि पेजखौ हमनो हानाय नङा। जोंनि बे ओनसोला थालांगोन, थालांनोबो हागौ जाबादि अल्ड स्टाइलनि मावोबा। दा बे दा गोदान मावनाय इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोननि आन्दाराव दा बे मावनाया जाहाथे आरो स्पिड जाबावो, जाहाथे जों डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसखौ जेरै गुबुन गुबुन रायजोआव जादों जोंनि भारत हादरावनो, बेजों जोङो खाब जाफानो हायो। थारैनो जिहेतु बिपिएफआ खामानि मावनो हायाखै नामा? ओंखायनो नोंथांमोना दिनै इउपिपिएल आव जयनिं जाबाय नामा? खामानि मावनायखौथ' दा बिसोर सरकारावबो गैखाया आरो खामानि मावनाय सिस्टेमाबो एसे आलादामोन बिसोरनिया। दा बेखौनो जोङो मोनदांनो मोननानै आरोबाव नैबे दा गोदान दोलो बे नैबे इउपिपिएलआ 3 बोसोरल' जादों। दा बेयाव जोंनो एसे सम नांदों नायनो बिसिनि नैबे इउपिपिएल दोलोनि मावनाय आरो थांनाय 10 बोसोर, 17 बोसोराव बिपिएफआ जा मावदों, बिनि फारागखौ नायनो थाखाय जोंनो 3 बोसोर सम लादों। जोङो नायबिजिरदों। दा बेयावनो नायबिजिरनानै मोननायाव साबसिन जों मोनदों निस्सय। नंखायनो जों बेयाव दा दिनै जगदान होफैदों। फैबाय थानाय 2024 मायथाइयाव एमपि बिसायख'थि, बे बारा सम गैला। बेहाय बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? जिहेथु बिपिएफखौ गोबां जिहेथु दोलोखौ सापर्ट खालामनाय नुदों, बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? जिहेथु बनसुआबो जिहेथु सापर्ट खालामनायखौ नुनो मोन्दों, बे बिथिङाव माबाफोर बेले बेजे दं नामा बनसु आरो बिएसइउनि गेजेराव? बनसु आरो बिएसइउनि गेजेराव बे मोननैया नायनो थांबा आलदा संगथना, खिन्थु मानसिया बेनो। जाजेननायनिफ्रायनो बिएसइउनि दैदेनगिरि नेहाथारियानो बेनि दा प्रेसिडेन्ट जानानै दङ। दा बे बिथिङाव नायनो थाङोबा आइडिय'लजिया एखेयानो बिसिनिखौ बुंनो थाङो जों। बिथांमोननि आइडिय'लजिया राजनितिक आइडिय'लजि नामा? राजनितिक आइडिय'लजि नङाबो जानो हागौ, मिथिया। खिन्थु दा जाबायदि बिसिनि एक्टिभिटिसखौ नुनो मोन्दों, बेखौ नायोबाथ' राजनितिक माबाखौनो नुयो, लामा लाबखौनो नुयो। नोंथांमोननि जिथु बिएसइउनिफ्राय आरो फैबावनायनि सम्भाबना दं? दङ, बे पाइपलाइनाव दङ, गोबाङैनो दङ। आरो जोङो मबिलाइस खालामदोंबो अलरेडि। गासिबो जेसेबां जोंनि दा मोनबा डिस्ट्रिक्ट दं बिटिआरआव, बेखौ जों माबागोन आरो सम लानानै बिसोरबो आरोबाव सम लागोन गावसोरबो।